jotono belakeno fungkaham angkisa Tripurani phatarotong mani khanaka te social media bunuka je chini Maharaja Bir Bikram Tanglangmani Nirmoholni gate sabjani shoksawo hini जों नुखा बेलायखेनो जों अमहाय चिनि बुबाग्रा रकनि स्नाम कलांजाक लाइबुमा रकनो बुबाग्रा सुंनि मारि रकनो जों बेलायखेनो इम्पोर्टेंस रिउ जे सकसानाय बनो दाक्ति खाय रमनानि बागै जों डिजि संबाय कक्साखा जाते चिनि जे लाइबुमा आमनो मथांजाकनानि बागै मथांनारकनानि बागै अब्रनो केबो नष्ट खालायखांखै जे नष्ट खालायनाय बरकनो दायाकादि निसाजाक आबनो कारिबो जों जारा महाराजना हामजाकनाय अ हानि बुसारक जों जत मिलिलाय आबनि प्रोटेस्ट मा खालायनाय जों दिनै सुदु कायसा जागाव सिमिया सारा त्रिपुरा जत जागाव जों आबनो दै प्रोटेस्ट खालायखांखै बेलायखेनो जानाय दिनै बरकाथा लामजायो आबनि दै प्रोटेस्ट खालायनाय सुदु बरकाथाल सिमियावै सारा त्रिपुरानि जत अहानि बुसारक दिनै महाराजानि लाइबुमा रकनो गोथां नारना बागै ते दिनै महाराजा रकनि अ मारि रकनो जे सिकमाना नायनाय बरकनि अ सामुं हामियानो प्रतिबाद जानगै जों अबनो कन्डेम खालायनो नांगौ आंनि जिबाय थांबो गटनारनो बेलायखेनो कन्डेम खालायो फायदि जों आबनि बागैनो थानसा मा दंनाय जों बयनो सिमि दुस्रिनिया जोंनि जि थानसा दंखांखै जों जतनो ग्राहक दंखांखै एबा अमाहाय सामुं खालायनानै साहस जोंलाक फियाबा किसिसा बर अमाहाय साहस मानि दंमानि कारन हंके चिनि त्रिपुरा सरक दागबो थानसाङै मानिया राजनीति नो पॉलिटिक्स नो हमजागलाई सिमि नो अरय परय इंलाय तंलाय मा जरावनो बुइनि बरग्र जारा चिनि दफाना हमजायगारक चिनि बुबाग्रानि लाइबुमा रकनो हमजायगारक अमाहाय सामुं सित्रा खाय दङ फिया जों अब्रनो नायसिगै तंलाक आबनानो जों जत लुकरनो कयनाम जों फायदि जत थानसाखै जों सामुं खायखेंखै पॉलिटिक्स राजनीति नो तरजगै दफानो तरजागै जों अबहाय सामुं रकनो सेलें ते अबहाय सामुं रक बेलेखेनो नायथगिया ते जिनि दफानो सिक्लाक नानाय मुनिखलायो आवन बागै आंनि जे बायथां अ सामुं रकनो कन्डेम खालायो ते जों अगटना दै तेव प्रोटेस्ट मा खालायनाय नांखांके जों जत त्रिपुरा सामिलिलाय लामाव मा नखलायनाय हामबाय जतन